खुलुमबाय जेएन बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। मोनसे गिख्रंथाव अर खामनायजों बिमा आरो फिसाज्लाया जिउ गोमानाङो। फोरमायनाय बादिब्ला थांनाय 25 दिसेम्बर खालि सासे 22 बोसोरनि आइजो आरो बिनि 1 बोसोरनि उन्दै गथ'आ अर खामजानानै जिउ गोमानांदों। खौरांनि बादिब्ला बे जाथाया नुजाथिदों आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय साबुआ पानीतलानि बेतियनी मुंनि दाबसे गामियाव। मिथिनायाव बिमा आरो बिनि उन्दै फिसाज्लाया न'आव उन्दुबाय थानाय समावनो बिसोरनि न'आव गिख्रंथाव अर खामो। बेजों लोगोसेनो बिमा आरो फिसाज्लायाबो खामफायो, जायनि जाहोनाव बिसोर सानैबो जिउ गोमानाङो। गथ'नि बिमाखौ पुनम गवाला होनना सिनायथिनो हादों। जाथायखौ खोनानानै अर खोमोरग्रा गारिया जाथाय जानाय जायगासिम सफैयो आरो अर खामनायखौ खोमोरफैयो। नाथाय बिमा आरो गथ'आ जिउ गोमानायनिफ्राय रैखा मोननो हायासै। अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमाव मिथिनो मोननाय जाथ'वाखै। बे जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मिथिहोदों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि जिउ खहा। हाग्रानि मैदेरा गावनि जाग्रा आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय बाहेरायाव ओंखारबोनानै गाग्लोबनानै गंनै न' सिफायदों। बेजों लोगोसे गामिनि सानै सुबुंखौबो बुथारलांदों। बुथारजानाय सानै सुबुंखौ बिकास तान्ति आरो गबिन्द तान्ति होनना सिनायथिदों। खौरांनि बादिब्ला बे जाथाया थांनाय 25 दिसेम्बर खालि हराव चराइदेव जिल्लानि सिङाव थानाय सनारियाव नुजाथिदों होनना मिथिनो मोन्दों। आसामनि बरपेटायाव थांनाय सानखालि फुंनि समाव मोनसे हा बेदखल खालामनाय हाबाफारियाव मावख'गिरिफोरनि बेरेखा अजद होनायनि दायाव पुलिसआ बागबर बिधान सभा बियाब कंग्रेसनि एमएलए सारमान आलीखौ गिरफ्तार खालामो। खौरां मोननाय बायदिब्ला बरपेटा जिल्ला मावख'आ बागबर बियाबनि सात्राकानारा गामियाव आयेननि बेरेखायै गासै 400 बिगासो दखल खालामनानै थानाय सरकारि हाखौ बेदखल खालामनाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन। बे समावनो कंग्रेसनि एमएलए सारमान आलीआ बेदखल खालामनायनि हेंथायै धरनायाव जिरायो आरो हाबाफारिखौ मावफुंनायाव हेंथा होयो, जायनि थाखाय बेखौ पुलिसआ गिरफ्तार खालामनानै भारग थानायाव लानानै थाङो। जिल्ला मावख'निफ्राय सप्तासे सिगाङावनो हा बेदखल खालामनाय हाबाफारि लागोननि खौरांखौ आयेननि बेरेखायै हा दखल खालामग्राफोरनिसिम फोसावहरखानाय जादोंमोन होननानै मावख'गिरिफोरा फोरमायो। मावफारियाफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला मैया फुंनि बेदखल खालामनाय हाबाफारियाव गासै 40सो नखरखौ बेदखल खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 21 दिसेम्बराव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि रायजोआव सरकारि आरो हाग्रा ओनसोलनि हा दखल खालामनानै थाग्राफोरखौ होखारस्रांनो थाखाय बे हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो बियो जोबनाय नङा। काछाराव हा दामोल गिसि खानायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासे लेबारआ हा दामोल गिसि खानायजों फबसिनजादों। बे गिख्रंथाव जाब्रबथाया काछार जिल्लानि जिरिघाट गामियाव जादों। सुलुंनि बायदिब्ला काछार जिल्लानि जिरिघाटआव साबा लेबारफोरा न' बिल्डिं बानायबाय थादोंमोन। बे समावनो हरखाबै हाजोनिफ्राय हा दामोला गिसि खाबोयो, जायनि जाहोनाव साबा लेबारफोरा हाजों खोबसिनजायो। जायगानि सुबुंफोरा खुनुरुखुमै जिउ रैखाथि होनो हायो 3 लेबारफोरखौ, जेराव सासे लेबारआ हा दामोलजों खोबसिनजानानै जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लेबारआ हा सिङावनो खोबसिनजानानै दङ। खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसआ जाथायसालियाव सफैदों आरो सुबुंफोरखौ रैखाथि होनाय अभियानखौ सालायदों। आसाम पुलिसआ थांनाय 26 दिसेम्बर खालि डिब्रुगड़ जिल्लानि साउथ जालान टि स्टेटआव एरसोखोमाना दोननाय गोबां सिलाइफोर, एमुनिसन आरो बेफ्रुग्रा मुवाफोर बोखांनो हायो। बेफोर आर्म्सफोरनि गेजेराव 2 ग्रेनेड, बेफ्रुग्रा मुवा आरो AK सिरिज राइफलनि 2सो राउन्डस बोखांनो हायो। फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 25 दिसेम्बराव मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय खौरां मोननानै साउथ जालान टि स्टेटआव एरसोखोमाना दोननाय गोबां आर्म्स आरो एमुनिसन्सफोरखौ बोखांनो हादों। खौरांखौ मोननाय लोगो लोगो डिब्रुगड़ पुलिस थाना आरो CRPFनि बानजायनायाव मोनसे जइन्ट सार्च अपारेशननि गेजेरजों गोबां आर्म्स आरो एमुनिसन्सफोरखौ बोखांनो हायो। बेनि गेजेराव 2 AK सिरिजनि मेगजिन, 12 राउन्ड एमुनिसन्स, 2 ग्रेनेड आरो 2सो टाइमार डिभाइसखौ बोखांनो हादों होनना खौरांनि गेजेरजों फोरमायो डिब्रुगड़नि SP स्विटां मुस्राया। पुलिसआ सानै आइजो ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों, लोगोसे गासै गं 50 थेमानि ड्राग्स, 1200 रां केस आरो मबाइल फन बोखांनो हादों। फोरमायनाय बायदिब्ला 26 दिसेम्बर खालि नगाव पुलिसआ सानै आइजो ड्राग्स फालांगिरिफोरखौ ड्राग्स फाननो थांबाय थानायाव हमनो हायो। सानै आइजो ड्राग्स फालांगिरिफोरखौ आनवारा बेगम आलियास टाकिनी आरो साहारा नारा बेगम होनना सिनायथिनो हादों। बे अपारेशनखौ दैदेनदोंमोन नगावनि मरिकलं पुलिस थानानि साब इन्सपेक्टर जनमणि राभाया।
मख'नो गोनांदि आनवारा बेगम आलियास ताकियानिया आवगायबो ड्राग्स फाननायनि जाहोनाव गोबां बार जेल जाखांबाय। मरिकलं पुलिस थानायाव हमनानै दोननाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरनि सायाव पुलिसआ सोंथि खालामनाया सोलिगासिनो दं होनना खौरांआ मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।